गमामायैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन दिनैनि समाव मोन 6 GI-टेग दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव बेयो मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। गोदोनिफ्रायनो हायो खिन्थु जोङो सोरनिबा बुंनायाव बाथौ लिरनो मोना, हिन्दु लिरनांगोन। बेयावनो जोंनि कलम बे पपुलेसन जिथु रिलिजियास कलमाव जोंनि इजिम माबाया कलमाव फैखायैखाय मानसिफ्रा बायाखै। फंसे रावजों बुंनो थाङोब्ला जोङो बाथौइजिम लिरनो हायो। दा बेयो नैबे जों मोनसे मोजां जों गल्डेन चान्स आरो एबार सिनायथि होनायनि जोंनो मोनसे लाइजाम हरजों जे एबारनि सेन्सासाव नोंथांमोना रावनिबो अजद गैयाजासे बाथौइजिमखौ लिरनो हागोन। सिजौखौ जोंनो गोबाङा हयथ' साननांगौ GI-टेग मानो खालामदों। सिजौआथ' मोनसे बिफांसो। जोङो सारा बर' हारिखौनो जोङो साबायखर होनांगोन। मानो होनब्ला बे सोरबा सासे सानैनि नाजानायजों जायाखै। दा जोङो फरेननिफ्राय मानसि फैयोब्ला बेखौ जानांगौब्ला बेखौ जों खुनु सिस्टेमेटिक गैयाबाथ' बिसोर जानाय नङा। दा GI-टेग नांगौबा बेयाव बेसेबां मा दङ, जानो हागोन हाया होमब्लाना मिथिगोन। दे नोंथांमोना जे बे बिफांखौ माबायदि दानो आरो दाननानै एम्फौ जायोबानो बेयाव कालार फोनो मोना, जों कालार फोना। दा बेखौ माबायदि दोनो। खुलुमबाय। असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 नि जर'खा मोगा-मोगि आयदायाव दिनै हांख्रायनानै लाबोदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारि बिथां। आरो बिथांजों दिनै जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन आरो नोंथांमोननि सेराव जोङो फोरमायनो नाजागोन गोबां बाथ्रा। जर'खायै जोङो बाथौ धोरोमखौ लानानै जोङो सावरायगोन आरो जोङो मोनसे गोनांथार बाथ्रा, गोनां खौरां लानानै फैदों। जेरैहाय बर'नि गोबां मुवा बेसाद फिन आरोबाव GI-टेग मोननो थांगासिनो दं। जों मिथिना मोन्दों बिथाङा GI-टेगनि थाखाय नायबिजिरनाय हाबाफारियाव लोब्बा जानानै दं आरो जों गिबियावनो दायो बिथांखौ जोङो जोंनि स्टुडिय'आव बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय असम लाइभ आरो असम बड' लाइभनि गेजेरजों बयखौबो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरग्रोदों। जों मिथिना मोन्दों नोंथाङा GI-टेगनि थाखाय बर'नि सिजौ, बाथौ धोरोमजों लोब्बा गोनां सिजौ, बे सिजौजों लोगोसे गोबां मुवा बेसाद नोंथाङा GI-टेगनि थाखाय नायबिजिरगासिनो दं। बेफोर मा मुवा बेसाद GI-टेग मोननो थांगासिनो दं? गमामायैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन दिनैनि समाव। मानो होनबा थांनाय 21 GI-टेग बेयो जानानै थांबाय आरो बर'नि गासै दामजुनिफ्राय लानानै जोंनि जानाय लोंनाय माखासे बेबायदिनो 21 GI-टेगआ कमप्लिट जानानै थांबाय। बेनि उनाव आरोबाव मोन 6 GI-टेग दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव बेयो मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय सिजौ, वाल गाहेन, गाम्बारि खामफ्लाय, थुंग्रि, साम' ओंख्रि, माइब्रा माइरं, बे गासै जोंनि गेजेराव GI-टेग 2 दान बा 1 दाननि गेजेराव मोजां खौराङा हयथ' फैगासिनो दङ आरो बे नायबिजिरनाय हाबाफारिया बे कमप्लिट जाबाय आरो बेखौ जोङो फ्राय 1 बोसोर 6 दान जों बे खामानिखौ मावनायाव नांबाय आरो बेखौ मोननो थाखाय एसेबां इजिबो नङा, गोबां प्रसेस दङ आरो बे प्रसेसखौ बारबोनो थाखाय गोबां डिबेटनिबो आरो रिसार्चनिबो बेबायदि गोनांथि आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बेखौ गोबां नाजानायनि गेजेराव बेखौ जों जाफुंसार महर होनो थांगासिनो दङ आरो बेयो गासै बर' माहारिनि थाखायनो बे गोजोनथाव खौरां। बेखौ जोङो रायजो राजानो जोङो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि चेनेलजों दिनै फोरमायनो मोननानैबो गोजोननाय मोन्दों आरो बेयो जोंनि थाखाय गमामायैनो बेखौ GI-टेग खालामनांगौआ बिराद गोनांथि दं होननानै सानदों। मानो होनबा भारत गभर्नमेन्टआ मोनसे डिक्लार होदों जे भारतनि प्रधान मन्त्रि मानब गेदेर
नरेन्द्र मदि बिथाङा फ्राय भारताव 10,000नि बांसिन GI-टेग खालामगोन होननानै बुंदों आरो बिदि दिनैसिम बियो आबुं महर मोनजोबनो हायाखै। दासिम जों मोनथिनायाव गुगोलाव हयथ' सार्च खालामबा मोनगोन 1,000नि बांसिनल'सो दिनै भारत नाङै जादों आरो बेनिनो जोंनि आसामावबो 100आनो जायाखै आरो बिनि बांसिनानो दिनै बर' हारिनि बांसिन दिनै मुवा बेसादफोरा GI-टेग मोननो थांदों आरो खावसेयाथ' मोनबायानो खावसे मोनबाय आरो मोननो थांगासिनो दङ आरो दाखालि जोंजों एखे लोगोनो नर्थ इस्टनि आरो आसामनि गोबां GI-टेग खालामनाय नायबिजिरनाय बे हाबाफारियाव जों एखे लोगोनो दंफादों। जोङो बेजों आसामाबो उनफिननानै थानाय नङा आरो बड'लेण्डआबो उनफिननानै थानाय नङा आरो जोंनि बर' हारि हिसाबै जोङो गौरब खालामनानै लानो हागोन। आसामजों लोगोसे जोंनि बड'लेण्डआवबो जे एसेबां मुवा बेसादा GI-टेग दङ बेखौ जोङो भारत हादरखौ जौगानाय, आसामखौ जौगानाय, जोंनि बड'लेण्डखौ जौगानाय माने बे आर्थिक बा रेभिनिउफोरखौ डेभेलप खालामनायनि बे बांसिन थुलुंगा होनो हागोन आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमा नाजायै बेखौ दिनै साक्सेस खालामनो हादों आरो बांसिनानो जाबाय धोरोमजों फैफानाय लोब्बा गोनां। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव हाबाफारि आरो जोङो मोनसे गोजोनथाव खौरांबो होनना बुंनांगोन। मानो होनब्ला बर' हारिनि मुवा बेसादफोरा मोनसेनि उनाव मोनसे GI-टेग मोननो थांगासिनो दं आरो मोनबायबो। दा बावैनो साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना जेरैबायदि नायबिजिरनाय रिसार्च खालामनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो मोनद' बे मुवा बेसाद सिजौखौ लोगोसे बेबायदिनो सबायजों साम' ओंख्रि बर'नि जानाय जामुं बेयो GI-टेग मोननो थांगासिनो दं। बे गोजोनथाव बाथ्रा आरो जाय समाव गुबुन हारिफ्राबो बे सबायजों साम' बायदि ओंख्रिखौ जानानै गोजोननाय मोनो, माने थावनाय लायो बिसोरो जर'खायै, बेबायदि समाव जोङो बर'नि होनानै जोङो सिनायथि होनो हागोन। बे थारैनो बाख्नायथाव। नोंथांनि नाजानायावनो, नोंथांनि टिम दैदेननायावनो बे जाफुंनो महर थांगासिनो दं। दा बे बेलायाव माबायदिहाय नांथाब नाजाबोदोंमोन नोंथांमोना आरो माबायदि जेंनाजों मोगा मोगि जाबोदों बिनि सायाव जोङो जोंनि बड' लाइफ अनसायगिरि नायगिरि बिथांमोननि सेराव जोङो एसे मिथिनो हागोन नामा? हागोन। गमामायैनो आगोलनि 21 GI-टेगआवबो गोबां खस्थ' जादों जोंनि जिखिनि बेयाव नायबिजिरनाय हाबाफारि बा बेयाव लोब्बा थानाय गोबां जोङो फारसेनिफ्राय मुं लायोबाथ' गोबां लानांगोन। जोङो सारा बर' हारिखौनो जोङो साबायखर होनांगोन। मानो होनब्ला बे सोरबा सासे सानैनि नाजानायजों जायाखै। दिनै गणेश दैमारिनि हारसिं नाजानायजों जायाखै। बे जोंनि बर' हारिनि नाजानाय आरो जों बर' हारिनि नाजानायजों जोंनि बर' हारिनि मोजां फिथाइया जोंनि गेजेराव दिनै थायफैदों आरो बेखौनो जों बुंदों खस्थ'आ जथेस्थ'। सोरबा सासेया जोङो आवगायनानै फैथारनांगोन। जुदि फैयाब्ला जोंनि साननाय बायदिल' बे साननायानो साननाय जाबाय थागोन। खिन्थु जोङो साननायजों लोगोसे जोङो खामानि मावनो होननानै प्रेक्टिकेलि ओंखारबोनांगोन आरो प्रेक्टिकेलि बे खामानिखौ मावब्लासो बेहाय जोङो मा गुनागुन दंबारो। दिनैनि समाव जों सानगोन सिजौखौ जोंनो गोबाङा हयथ' साननांगोन GI-टेग मानो खालामदों। सिजौआथ' मोनसे बिफांसो आरो बेखौथ' जेरावबो मोनो होननानै बुंनो हागौ। जों बुंदों मा बेखौ सिजौखौ GI-टेग मोननायनि लोगोसे जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लागि लांनायनि मोनसे बे मोनसे माबा दङ आरो सिनायथिखौ जों बर' हारिखौ आरो बेसेबांबा गोजौआव दावगाहोनो थाखाय सारा सिजौ बिफांखौ दिनै मुलुगनाङाव जुदि GI-टेग जानाय लोगो लोगो नायगोन, नैबे बड'लेण्डनि बे सिजौ बिफाङा आरो बेखौ दिनै बर' सुबुङा फ्राय दिनै 25 लाख बर' सुबुङा दिनै मा सिजौ बिफांखौ सानजा साहा खनायाव गायनानै बेखौ सिबिगासिनो दङ आरो इसोरनि मुं लानानै आरो बेखौनो धोरोमारिनि प्रतीक हिसाबै बाहायदों। आरो बिनि गुना मा? बिनि गुना मा होनना बुंबा बेखौ मेडिसिनाव महरावबो जों नायजायो। जोङो एग्रिकालसार सेक्टर हमना ला जोङो जोंनि जिथु दामजु
जोंनि सेरजा बिनि गुदिया बिराद मोजां सेरजा जायो आरो बे सेरजाखौनो जोङो बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज खालामोब्ला बे सेरजाखौ दामनाय जायो आरो बेखौनो जोङो इन्टारनेट लेभेलाव जोङो बुंनो हानाय जोंनि जिआइटेक खालामनायनि गेजेरजों जे गमामायैनो बाथौ धोरोमनि गेजेरजों बे मोनसे प्रतीक हिसाबैल' जानाय नङा बे सारा मुलुगाव दिनै बर' हारिखौ सिनायगोन जे जेराव सिजौ बिफां थायो बेयावनो बर' आरो जेराव बर' थायो बेयावनो बाथौ धोरोमारि थायो बे मोनसे जोंनि बाथौ सिबियारिफोरनि सानखांनाय आरो बे सानखांनाया दिनै मोनसे मोगथां महर मोननायनि लामायाव बे दाखालि नायबिजिरनाय बेयो आबुं जानानै थांदों बेयाव जों गोबां खस्थ' जादों जोंनि दुलाराय बाथौ गुथुनि बिबानगिरि आरो जायफोरा दिनै बिनि सायाव रिसार्च खालामदोंमोन आरो बिनि सायाव लेखा लिरदों जायफोरा पिएइचडि खालामबाय बिनि उनाव दा बेफोर लेखाफोरखौनो जोङो बै जिआइटेकनि जिखिनि रिसार्च खालामनायाव जोङो बाहायनाय जादों गमामायैनो बियो मोनसे बिराद गनायजाथाव जादों आरो जायफोरा बेयाव दङमोन आसामनिबो दंमोन आरो बाहेरनिबो दंमोन बांसिनानो बाहेरनि बिथांमोना जोंजों प्रेयाराव सिखारनानै बिराद मोजाङै बाहागो लादों आरो आंबो गोमोनांदों माने गोजांस्रिउ मोनलायदों आरो माने गोसोआव जे जोङो मोनसे मोजां बिफांखौ आरो धोरोमनि प्रतीक हिसाबै जे बे सिजौखौ जिआइटेक मोननो थांनाया गमामायैनो बोराइ बाथौनि अबदान दं होननानै बुंनो थाङोब्ला गोसोआव सानना लादों आरो बर'नि गुबै धोरोम बाथौ बेराव सिजौ बेखौ मुलुगनां खालामनो हागोन जों दा आरो बेनि दिनै गमामायैनो बै आजै आजौमोन आबै आबौमोन आइ आफामोना जिथु बाथ्राखौ लानानै दिनै धोरोमखौ दिनैनि समसिम लाबोनानै होफैबाय बे बेसेबांबा बर' हारिनि गिदिर मोनसे जारिमिन आरो हिस्ट्रिकेल बे जानो थांगासिनो दं दा आरो बेबायदिनो नोंथांखौ जोङो समाज बिजोङाव फोसावनाय नुनो मोनदों जिआइटेकनि बेलायाव नोंथाङा जि नायबिजिरनाय हाबाफारियाव लोब्बाजों जों नुनो मोनदों जेरैहाय थुंग्रि बे थुंग्रिनि बेलायावबो माबायदिहाय जिआइटेकनि थाखाय नायबिजिरनाय खामानिया सोलिया बे आं गोजोननाय मोनदों बेखौ माने थुंग्रिखौबो ओरैबायदि मोनसे लेभेलाव लाबोबाय जोङो सन्देह दंमोन आं जिता पुने आरो महाराष्ट्रआव थांदों आरो बेनिफ्राय भुटाननि मोननैसो आरो नागालेण्डनिफोरखौबो नायबाय बे सिखाफोरा गावबा गाव गासै जिआइटेक दंजोबो दा दङ गावबा गाव सिनायथि दङ ओमफ्राय जोंनिया मा सिनायथि लागोन बे थुंग्रियाथ' बर'नि बै मोनसे दावहारु प्रटेक्सन बै समनिफ्राय बेखौ जों दिनैनि न'खराव जों नुनो मोनला बै समाव न'खर न'खर नुयोमोन आरो जायखौ दिनै खेराइ फुजा जोंनि बाथौ धोरोमाव दौदिनि मोसानाय बिराद इम्परटेन्ट माने बिराद गोनांथि बाहायनाय जायो बेयो लासै लासै गोमानो हमबाय दा गोमानो हमबायब्ला दिनैनि समाव जों बबे लामाजों जों बेखौ लांनो ओमफ्राय जों सावरायबाय थुंग्रियाबो जोंनि धोरोमनि आरो जोंनि बर' हारिनि रैखाथि आरो बे रैखाथि मोनब्ला जों बैखौ रैखाथि संरैखा होनांगौआ दिनै जोंनि दायित्व दं होननानै साननाय जादों आरो बेखौनो जोङो फुराना लेखाफोर नागिरबाय जा जारिमिनखौ बिद्यासागर नार्जारी सार बिथाङाबो लेखा लिरदोंमोन बेफोरबायदि लेखाफोरखौ नायबाय आरो बेबायदिनो गोबां लेखाफोरखौ नायबाय बे थुंग्रिखौ जों माब्लानिसिम बाहायबोदोंमोन आरो बेखौनो दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै आरो दिनै बाथौ सिबियारि हिसाबै दिनै दौदिनि मोसानाय खेराइ फोरबोआव गोथार मोनसे न'ब्लां बेखेवनाय मोजां हाबाफारियावबो दिनै बाहायनाय नुसैब्ला बेखौ जोङो दिनै प्रटेकसन होनांगौनि गोनांथि जाना फैबाय होननानै आरो जों बेखौ जे फोथांना लाखिनांगौ आरो बेखौ जोङो मुलुगाव जोङो फोरमायनो हानांगोन सिनायथि होनो हानांगोन होमबा बेखौबो जों जिआइटेक खालामनाया गोनांथि दं होननानै जों बेखौबो लानाय जादों थारैनो मानो होनोबा बै समाव इंराजजों दावहा नांनाय समावबो बे बर'फ्रा थुंग्रि जोहोलावजोफ्रा बे थुंग्रिखौ दाहाल थुंग्रि सिबोमोन गरायाव गाखोनानै बेबायदिनो बे बर'नि मोनसे सिनायथि बे सिनायथि नोंथांमोना दिनै जिआइटेक होनो नाजाबाय दं एबा जिआइटेक मोननायनि लामायाव फैबाय बे थारैनो बाख्नायथाव आरो गोजोनथाव बर' माहारिनि थाखाय आरो बेबायदिनो नोंथांमोना जिआइटेकनि मोनसे हाबाफारि लादों जेरैहाय बर'नि जामुं साम' ओंख्रि सबायजों साम' ओंख्रि बेफोर माबोरैहाय संनानै देखाया एबा बे नायबिजिरनाय हाबाफारिया माबायदि जाफुङा
बेबो मोजां जोङो आगोलावबो जोङो बे बर'नि जानाय गोखा गोखै जोङो बैसागोनि समाव बेखौबो जोङो फार्स्टनिफ्राय बे देखायनो गोनां जादोंमोन दा थिग बेबायदि दिनै साम' सबायजों माने सबायजों साम' ओंख्रि दा सबाया मोनसे हयथ' मुलुगाव जेरावबो मोननो हागौ सबाया जोंनि संनाया एसे आलादा जानो हागौ साम' ओंख्रियाबो जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव बे नेचारेल जेरावबो मोननो हागोन नाथाय जोंनि बड'लेण्डआव मोननाया बे जोङो आबाद खालामो बे बड'लेण्डआव मोननाय साम' ओंख्रिया एसे आलादा साम'आ दा बिनि टेस्टि बेखौ गासै नायबिजिरनाय जायो बिनि टेस्टिया बिनि बेसेबां पार्सेन्ट बिनिफ्राय माबायदि ओंखारो बे आरो खारदैखौ बेसेबां होनांगौ आरो जोङो खारदैखौ माजों बानायो बे गासैबो बेहाय हाबजोबनानै दं आरो दा बेनिखायनो सबायजों साम' ओंख्रि माने सबायाबो थाबाय साम' ओंख्रियाबो थाबाय साम'आ दा बेखौ जोङो ओरैबायदि गोसोखांबाय बर'नि मोनफ्रोमबो दिनैनि बर'नि जोंनि हटेलफोराव दा बाजै हटेलखौनो जा मोनसे ब्रेन्डेड नेम जाबाय बियो बाजैया दा बेबायदि जाबायब्ला निस्सय जोङो साम' ओंख्रियाबोथ' ब्रेन्डेड जानांसिगोन बर'नि बेखौ होमबा बोरै खालामनो इन्टारनेसनेल बोरै खालामनो दा जोङो फरेननिफ्राय मानसि फैयोब्ला बेखौ जानांगौब्ला बेखौ जों खुनु सिस्टेमेटिक गैयाबाथ' बिसोर जानाय नङा दा GI-टेग नांगौबा बेयाव बेसेबां मा दङ जानो हागोन हाया होमब्लाना मिथिगोन दा बेखौ सरकारनो जों गनायथि मोनजानाय लोगो लोगो बेखौ फरेननि मानसियाबो जाजागोन दा बेखौ जोङो मोजां लेभेलसिम लाबोनो थाखाय जोंनि हटेल जिखिनि होनाय बेखौ जोङो आरो हाइलाइटसिन खालामबावनो थाखाय कमार्शियेल लेभेलखौ दावगाहोनो थाखाय दा बे जिनिसखौ जों खालामनाय जादों बेयो बिराद मोजां मोनसे जादों जोङो साम'खौ लाबोनानै सोमना दोननायसिम साननै सोमना दोनबाय बिनि उनाव सायबाय बिनि उनाव दानबाय बिनि उनाव बोरै एवगोन बोरै संगोन खारदै बेसेबां होगोन सबायखौ बेसेबां होगोन 1 केजि साम'आव बेसेबां सबाय होनांगोन खारदै नांगोन बेखौ गासै लेबरेटरिजों नायनानै बेखौ दिहुननाय जायो दा होमबा बेखौ बे मोनसे जोंनि थाखाय बे GI-टेगआ माने बिराद इजि नङा आरो मानसिफोरा दा जानाय लोगो लोगो जेबो साननाय नङा बिराद माने सहज भाबै GI-टेग होनना बुङो आरो GI-टेगआलाय मा बुस्थु खिन्थु बिनि आन्दोआव माने फार्स्टनिफ्राय लाबोनानैसो बियो दिनै GI-टेग मोननो हायो आरो बे गोबां खस्थ' जायो जायफोरा खस्थ' खालामबाय जोंनि दिनैयाव लागै साम' ओंख्रि संनानै दिनै जायफोरा दिनै सुबुं माहारिनि गेजेराव जाहोनाय लोंहोनायफोराव बाहायदों बेफोरनि थाखाय दिनै जोङो मोनसे कमार्शियेल लेभेलाव जायगा मोनगोन आरो दा बेबायदिनो मोनद' GI-टेगनि बाथ्रा बुंदों बेबायदिनो सिजौआव थांबाय साम' ओंख्रि थांबाय थुंग्रि थांबाय आरो मोनथाम माइब्रा दा माइब्रा माइरंआबोथ' बिराद मोनसे जोंनि गेजेराव जों सानदोंमोन माइब्रा माइरंखौ जोङो मोनसे समाव सानदोंमोन आरो बे आसाम गभर्नमेन्टजों जों डिरेक्टर लेभेलाव सावरायदोंमोन आरो बे बिगियान भबनाव दा गोबां आसामनिफ्राय मा जिनिस लांगोन होमबाना जोङो बे खामानिखौ मावखांबाय आरो होमबा बेहाय आसामनिफ्रायबो गोबां सेलेक्सन खालामदों आरो नाथाय बर'नि मोनसेबो सेलेक्सन गैया बेहाय जों दुखु मोनदों आरो बै समाव जे आसामनिफ्राय सेलेक्सन खालामदों खिन्थु बर'नि मोनसेबो आइटेम गैया बेहाय दा आइटेम गैयाबा जों मा खालामनो होमबा बेखौबो जों लांनाया गोनांथि दङ मानो होमबा जोङो दिनै माइब्रा माइरंनिफ्राय जों मा खालामनो हाया जौ बिदै माइब्रा बिदै जोंनि बे दा जायफोरा GI-टेग जादों बेजोंनो जोङो मागो दमासियावफोरा जोङो एन्थाब फिथा सिथाव बेबायदि बानायो जों फोरबो फालियो बेजों आरो बेजोंनो जोंनि दिनैनि समाव धोरोमजों मोनसे रिलेटेड खालामनानै लानाय जादों जों मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानाव जे जोङो फोरबो जोबखांब्ला जोङो सोरबाया खिसारि जायोमोन आरो गोदोनि आबै आबौमोना बेखौ माइब्राखौ हमनानै बेहाय जायोमोन आरो दा बेखौ बे आदबफोरा गोमालांनो हमबाय हमदों दा बे गोमालाङोबा होनबा जों बेखौ मोनसे धोरोमजों रिलेटेड खालामनानै जोङो बेखौ जों लांनांगौ आरो बेखौ बे मोनफा मोनफा लांनाय लोगो लोगो बे जाबाय इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि जायोब्ला बे हयथ' जों बर'फोरा आबाद खालामनाया बे मोजां मोनसे
खथिक आबादारिफोरा बिनि मोननांगौ रांखौ हयथ' मोननो हागोन। दा बेखौबो जोङो आर्थिक अबस्थाखौ जौगाहोनो थाखाय जोङो बैखौ माइब्रा माइरंखौ लांनाय जादों, जायनि जाहोनाव माइब्रा माइरंखौ गुबुन गुबुन जायगायावबो मोननो हागौ। नाथाय जोंनि बर'फोरा जिखिनि माइब्रा माइरंखौ लाना GI-टेग खालामदों, बेजों मा खालामो? नाम्बार वानावनो जोङो जौ बिदैया GI-टेग जाबाय, जों बिसोरनो देखायदों बे माइब्रा माइरंनिफ्रायनो बे जौ बिदैया जादों। ओमफ्राय जों दाखालि बेखौबो देखायबाय, बिथांमोना टेस्टिं खालामनो थाखाय लाखिदोंबो। दा गोजोनथाव खौरां, माने बेहाय मेडिसिन ओंखारदों आरो जोंनि माइब्रा बिदैयाव माने मेडिसिनेल जिखिनि नांगौ बेबायदि दङ आरो। माने जोंनि गेजेराव जोंखौसो बुंबावदों, नोंथांमोना मोजां जिनिसखौ बेबहार खालामदों, नोंथांमोना खथिक बेबहारनि माबाखौ बाहायनो रोङाखै, सिस्टेमाव खिन्थु गोग्लैयाखै, बेवहाय मेडिसिन हाबनानै दं। दा बेखौ जोङो लासै लासै जेन जिथा रिसार्च खालामनायाव जिता मोनबाय, होमब्लानासो मिथिदों बेयाव माबायदि दङ। दा बे खोना जिनिसखौ जोङो दा पाब्लिकनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव रायजो राजाफोरनो जोङो GI-टेगनि थाखाय मोजां फोरमायना होनांगौनि गोनांथि दं होननानै सानदों। मानो होनबा थांनाय 21 GI-टेग जानाय लोगो लोगोनो मानसिफोरा बिराद होंगो दोंगो जाबाय, स्रि जाबाय। GI-टेग जाखांनायनि उनाव माखासे इउजारफोर थाबावनांगोन, आरो बेयो जाबाय बेखौ भारत गभर्नमेन्टआ माने बिनि सायाव फान्डिं दङ, बिराद बुरजा फान्डिं दङ। बेखौ फान्डिंखौ हयथ' BTC थ्रु खालामनो हायो, डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय BTC थ्रु खालामनानै जों हेरिटेज सेन्टार खालामनो हायो। बिनि गेजेरजों जोङो ट्रेनिं खालामनानै बिनि प्रडाक्सनखौ बारायनो हायो। दा बे खोनाखौ दिनै हयथ' BTC गभर्नमेन्टजोंबो जों सावरायबाय थादों। दा बिथांमोनाबो इनिसियेटिभ लादों आरो दा बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां। आरो मोजां हाबाफारि जानो थागासिनो दं। दा बिथांमोनाबो गोबां नाजादों। जोङो दाखालि बावैसो जिखिनि नायबिजिरनाय खामानियाव हाबाफारियाव जोंनि मानाव गेदेर BTCनि EM लोमस्राव दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन, आरो सानसे आवगाय महेस्वर बसुमतारी EM बिथाङाबो बाहागो लादों। जोङो बिथांमोनखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो साबायखर बावहरदों, आरो बिथांमोना नाजानानै दिनै जोंजों हेफाजाब होफैदों। बर'नि जिखिनि GI-टेग जानो गोनां बेयाव हाजासे बिथांमोना गावनो स्टाडि खालामनानै बे जायगायाव थानानै जे बोरै जादों बिथांमोनाबो बुजिलांदों, आरो बिथांमोना गभर्नमेन्ट हिसाबै जोङो दिनैनि समाव जों इनिसियेटिभ लानांगौआ गभर्नमेन्टनि गासैबो। बिथांमोना लादों। बिथांमोना दा बिनि हेरिटेज पार्क आरो बे जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय मोनसे सेन्टार खालामनो थाखाय बिथांमोना सावरायदों होननानै जों खोनानो मोनदों। थारैनो बेयो जाफुङोब्ला, बा BTC हालामनि बे लाइमोनफोरजों लोगोसे बे बर' माहारिनि थाखाय मोनसे मोजां रांखान्थि बिथिङाव जों जौगाथाय जागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। आरो बेबायदिनो नोंथाङा बुंनाय बायदिनो GI-टेगनि आरो मोननै दङ आयदा, बेखौ नोंथाङा माबायदिहाय नायबिजिरनाय हाबाफारिया जाफुंसारा, बेखौ जोङो बड' लाइभ अनसायगिरि नायगिरि बिथांमोननि सायाव जोङो फोरमायनो नाजागोन नोंथांनिफ्राय। आदसा, वाल गाहेन दङ। दा वाल गाहेनखौ जोङो बै समाव, दा वाल गाहेनखौ जोंनो मानो नांगौमोन? जोंहाथ' बे समाव मेचिनबो गैया। दिनैनि समाव लासै लासै बर'निफ्राय गोमालांबाय थाबाय बे वाल गाहेनाबो। दा वाल गाहेनखौ जोङो बै समाव मिउजियामाव दोनहैगोन नामा? माने बेबायदि साननाय फैबाय, जायखौ जोङो दिनै मेचिनजों आरो वाल गाहेनजों जों जिथु बेयाव माइ सौनाय, जोंनो फिथा गुन्दै, बेफोरखौ जोङो बै मागो दमासिफोराव बाहायनाय, जा मानसिनि फिजिकेल माने देहाफोराबो थिग थानाय, राफोद थानाय, बेफोरखौ गासैखौबो नायजोबनानै, दा लेखाबो माखासे दङ माने गोदोनि लिरबोनाय। दा होमबा जोङो लेखायावल' नायबाय थागोन ना प्रेक्टिकेल जानानै थागोन? दा बबेबा जायगायाव जों बेखौ बाहायफिनगोन, आरो बिनि गुना मा? बेजों देनानै जोङो ओंखाम जायोब्ला, फिथा जायोब्ला, दा मेचिनाव जोङो फिथा सिथावफोरा जानो नागिरा। मेचिनाव देनाय आरो उवाल गाहेनाव देनाय बहुद पार्थक्य दङ। जेरैबायदि महर मोननांगौ बे महर मोना, माने बिराद खस्थ' जायो। माने जोंबो प्रेक्टिकेलि नायबाय, दाखालि जोङो बेयावनो देनानै जाहोबाय जोङो, बिथांमोनखौ जाहोदों, आरो बेयाव मा गुन दङ बेखौ नायजोब्बाय बिसोरो, बहुद डिफारेन्सखौ बिसोर मोनदों। बेनि उनाव बिथांमोना सोमोनांदों, बारा कुइसन जायासै।
जा उवाल गाहेननि दारैनो जोङो अनला खारैबो मोनजोबो जेराव जोंहा GI टेग मोनखानाय गासै बेफोरखौ मोननायाव बिथांमोना बारा कुइसनानो जाजाबाय औ दा बिथांमोनबा मोननो हायो होनना बुंबाय जोङो जेरै आवा दुमब्रुजों जोङो दा माबानो हायो जोङो उवालखौ जों दानो दा बिनि उनाव जों 100 बोसोरिया जानाय फुराना उवाल गाहेन देखायदों बिथांमोना दिनैसिम दङ बेजोंनो जों खामानि मावो बिथांमोना बिराद माने गोसोआव रंजानाय मोनदों आरो नोंथांमोना दिनैसिम बेफोरखौ बाहायनानै लायो दा गमामायैनो जों बर' हारिफोरा बिराद प्रेक्टिकेल आरो बेखौनो फोरमायदों आरो बर' हारिया जे सासे बर' हारिया जे आबादारि आरो बिराद प्रेक्टिकेल आरो बेखौ दिनै मावनानै जोंनि गेजेराव बा मुलुगनां खालामनो थांनायाव जोंहा बेहाय जेबो माबा गैया अजद गैया दा बेबायदियै बियो मोजाङै बारग'लांदों आरो दा बेबायदिनो लानाय जादों उवाल गाहेनखौ दा बेनिफ्राय गाम्बारि खामफ्लायबो दं दा गाम्बारि खामफ्लायखौ जोंनि गेजेराव गोबां जायगायाव नुनो मोनला दा जे बेखौ गाम्बारि खामफ्लायखौ जों माला बाहायो बबेयाव बाहायो माबायदि जोंना दिनै बिसुखि खानायानो जा खैना गोदान बर गोदान फैयोब्ला जोङो बेखौ गोथार खामानियाव बाहायनांगौब्ला गाम्बारि खामफ्लायखौ बाहायो आरो बे गाम्बारि खामफ्लाया जोंना जरा गैया थारमाने गाजोलबो गैया गाजोल दोनाय गैया बेखौ जोङो ओरैबायदि मोजाङाव दानो आरो बियो बिफाङाबो गिदिर जानांगौ माने बेखौ जोङो जेरैबायदिहाय मानसिया जिरायना थानो हानाय बेबायदि गिदिर जानानै फांसे बिफांनि जानांगौ आरो बे खुनु जइन गैया आथाबो गैया दा बेबायदियाव जों दिनैनि समावथ' मोननोनो थांलिया गिदिर गिदिर बिफां दा थेवब्लाबो जोङो सानबाय बेखौबो दिनैनि समाव GI टेग खालामनांगौनि गोनांथि दं आरो बेखौबो दिनैनि समाव गोबां जायगायाव बाहायो खिन्थु गोबां जायगायावनो दिनै गाम्बारि खामफ्लाय होननानै माखौबा बे गाजोल दोनायफोराबो बाहायजादों होमबा बेखौबो जोङो दिनैनि समाव GI टेग खालामनांगौनि गोनांथि दं होननानै सानो बिथांमोना सोंदों जोंनियाव जे नोंथांमोना जे बे बिफांखौ माबायदि दानो आरो दाननानै एम्फौ जायोबानो बेयाव कालार फोनो मोना जों कालार फोना दा बेखौ माबायदि दोनो एम्फौ जायैनि थाखायनो बेखौ बिफांखौ माबायदि प्रटेकसन खालामनानै बे खामफ्लायखौ दाननाय जायो दा बेफोरखौ जोंनियाव सोंनाय जादों आरो जों बेखौ थन्न' फिननायखौ होदों आरो जोंनि बे रिसार्च पेपारफोरावबो रोखायै लिरनानै बिथांमोना खुनु अजद गैया आरो जे बिफाङाबो थाबाय जोंनियावबो बाहायजाबाय जे बेबायदि आरो धोरोमनि गेजेरजोंबो जोंनि बर' समाजावबो बे बर' समाजाबो बे गाम्बारि खामफ्लायखौ दानि नङा गोदोनिफ्रायनो बाहायबोदों जायखौ जोङो संसार जाबोनायाव जोङो सानफ्रोमबो बाहायबोबाय थादों उवाल गायनायानो जा बे गाम्बारि खामफ्लायानो जा दा बेनो जोंनि गोथारथिखौबो देखायनाय जादों आरो बेहाय जों कर्मि बेखौबो देखायनाय जादों आरो बेखौ जोङो प्रटेकसन होनांगौआ बेखौ फोथांना लाखिनांगौआ आरो दिनैनि समाव न'खर थाजोबनांगौआ होमब्लासो आबुं बर' माहारिनि सिनायथि माने बर' न'खर होनना बुंब्ला बै माबा बे बानायब्रबनानै जोङो बहाबा बर' न'खर खालामोना बेफोरबायदि नंला आरो जोङो बर' न'खर जानांगौब्ला मा थानांगौ दा बेखौ जोङो बेखौनो फैबाय थानाय टार्म मिटिं सेसनाव माबायाव बोसोरसालिया जथुमा जागोन गरायसर तामुलपुर जिल्लायाव जों बे बर' न'खरखौ जों आबुं बर' न'खरखौ देखायनाय जागोन दिन्थिफुंनाय जागोन दा बेफोरखौनो आरो मा थालांबावखो बेबायदिनो जोङो मोननो हाबाय जोङो थुंग्रि मोनबाय साम' ओंख्रि सबायजों साम' ओंख्रि मोनबाय GI टेगनि बेलायाव आरो जोङो बेबायदिनो मोननो हादों उवाल गाहेन आरो बेबायदिनो मोननो हादों माइब्रा माइरं आरो बेबायदिनो जोङो मोननो हादों थुंग्रि मोनदों आरो मोनसेयाव जाहैबाय बेबायदिनो जोङो बावैसो उवाल गाहेननि बाथ्रा बुंदों नोंथाङा जे मोनद' बेफोरो बर'नि बेसादफोरा GI टेग मोननायनि लामायाव जोङो बुंनो नांगोन जोङो मिथिना मोन्दों जे बाथौइज्म लिरनायनि बेलायाव नोंथांमोना गोबां हाबाफारि आजावदों दुलाराय बाथौ गौथुमखौ लानानै जे बाथौ क'अर्डिनेसन कमिटिनिफ्राय नोंथांमोना माबायदि हाबाफारि मावगासिनो दं बाथौइज्म मोननांगौ बाथौइज्मनि कलम डिजिटेल कलम फैनांगौ बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव जाबोबाय बिनि मावफारि लाबोनाया
नाथाय बियो दिनैसिम मोगथां महर मोननो हायाखै। जोङो दिल्लीयावबो जोङो फ्राय द' बारनि बारासो थांबाय जोङो बेखौ खामानि मावै मावै दा बेखौ जोङो मोनथिनो हाबाय। जोङो RGIनि जिथु जोङो डिरेक्टर लेभेल, कमिशनार लेभेल, जोङो बे लेभेलसिम सावरायहैबाय जोङो। सावरायहैनायाव जोङो गासै जिखिनि बाथौइजिम मोननांगौनि जोंनि जिखिनि आरो बाथौइजिम मोननांगौनि अल इण्डियायाव मोननैल' जनगोष्ठिफोर दायावलागि बिदों आरो। कर्नाटकनि लिंगाय होननाय मोनसे जनगोष्ठि दङ। बिथांमोना फ्राय 3 कौटिनि बारा सुबुं अनजिमा दङ। दा बिथांमोनाबो जोंनिख्रुइ बहुत बोसोर जाबाय, 28-27 बोसोरसो जाबाय होननानै जों मिन्थिनो मोन्दों। आरो जोंनियाथ' खोब बेसि जादोंब्ला 10-12 बोसोरनि डिमान्ड बेबायदि जादों। आरो अफिसियेल लेभेल जानाया फ्राय 8-9 बोसोर जाबाय। दा बेहाय जोङो गासैफोरखौबो थांनानै जों हमदां मोनबाय जे जोंहा मोनसे समाव जिथु 2011 सननि आगोलाव जिथु सेन्सासनिखौ नायोब्ला बेहाय मोनसे आदार्स होननाय मोनसे कलम दंखायोमोन आरो। जोङो बेहाय गोबाङा लिरदों, गोबाङा लिराखै। थेवब्लाबो जोङो नायबाय जे जोङो त्रिपुरानि बर'फोर बिथांमोनहाबो बाथौ लिरनाय दङ आरो। बेनिफ्राय जोंनि आसामनि बर'फोर जिखिनि दङ माने 1 लाख माने एसे बारा आरो। मोननैजों लोगो नांनानै माथ्र' 2,35,000 सामथिं दङ आरो। होमबा जों एसेबां जों बाथौआरि थासेयावबो जोंनि पपुलेसना दायावलागि बेसिम गाखोहैयाखै। बिथांमोना जोंनियाव मोनसे थोंजों कुइसन खालामदों जे मोनसे कलम दाबि खालामनांगौ, रिलिजियास कलमखौ दाबि खालामनांगौब्ला नोंथांमोना 5 लाखनिफ्राय 10 लाख बेहाय थाथारनांगोन आरो बिथांमोननि डाटायाव। बिदिब्ला बे बाथौइजिम लिरनायनि हाबाफारिया बेसेबां जाफुंसारगोन होननानै सानो? दा बियो नैबे जों मोनसे मोजां जों गल्डेन चान्स आरो। माने बे चान्सआ ओरैबायदि जोङो 2027 जेथिया जोङो जागोन, दा बेहाय जोङो बिनि आगोलावनो जों माखासे खामानिखौ जों मावनो लादों जे जोंनि दा दुलाराय बाथौ गौथुम क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय जोङो BDIS होननायनि मोनसे एप्स जोंनि गेजेरजों जोंनि बर'नि डाटा कालेक्ट खालामनाय जादों। माने जों एक्सुवेलि पपुलेसना बेसेबां आरो जोङो सोलोंथाइया बेसेबां दङ, जों बेसेबां जौगामारखौ, जोंनि गामिनि ओनसोलनि संसार जानायनि अबस्थाया माबायदि, बेबायदि डाटा कालेक्ट खालामनाया बे फ्राय 70% जानानै दङ। बेखौ आरो गोबां जिल्ला आफादफोरा आरो गामि आफाद, जिल्ला आफाद, बियाब आफाद गोबां खामानि मावदों। दिनै जों बिनि गेजेरजोंबो जों माखासे जोङो बे बाथौइजिम लिरनांगौनि थाखाय जों गासै बर' हारि हिसाबै बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ जोङो अनसायनानै जायफोरा बै समाव गुबुन धोरोमाव थांदोंमोनब्लाबो दा दिनैनि समाव जे बर' हारिनि थाखायनो मोनसे मोजां मोनसे लामा फैदों जे एबार सिनायथि होनायनि जोंनो मोनसे लाइजाम हरदों जे एबारनि सेन्सासाव नोंथांमोना रावनिबो अजद गैयाजासे बाथौइजिमखौ लिरनो हागोन। माने कलमा फैदोंना फैया जों बेखौ मिथिथ'वा। बिथांमोना जोंनिसिम बेबायदि लाइजाम हरदों जे आरो बेहाय जों कलमखौ फैथारनांगौनि थाखाय जों बे डिमान्डखौ हयथ' जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'अर्डिनेशन कमिटिया थाबैनो जों दिल्लीसिम मेम'रेन्डाम गांसे गोसोखां मेम'रेन्डाम गथायफिननाय जागोन जे जोङो आरो बिनि सायावनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'अर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों दा डिस्ट्रिक्ट कमिटि, आन्सलिक कमिटि आरो गामि आफाद, दा बेहाय जोङो अक्ट'बरनिफ्रायनो आगस्ट'निफ्रायनो स्टार्ट खालामगोन जोङो मोनसे एवारनेस लागोन आरो गामि एवारनेस लानांगोन। एबार कलमाव बाथौ लिरनांगोन, आदार्सआव फैयोब्लाबो आदार्सआव बाथौ लिरनांगोन। होमब्लासो जोङो जोंनि जिखिनि दा 2 लाख जानानै दङ बेयो थाङै थाङै होमबासो 10 लाख बा 5 लाखनि बा बेसेबां जायो होमब्लाना जोंनिया सुबुं अनजिमाया जोंनि बाथौआरिफ्रा बाथौआरि महरै
बेयो इजि जागोन आरो बिथांमोना बुंदों नोंथांमोननो जों आगोलावनो बेखौ जोङो नोंथांमोननो होनानै दोनदोंमोन आदार्सआव नोंथांमोनासो बाहायनाय जायाखै आरो बेखौ नोंथांमोननि गेजेराव हयथ' बेखौ गोनो गोथो जानानै दंमोन होननानै जोंखौ कुइसन खालामदों। फंसे रावजों बुंनो थाङोब्ला जोङो बाथौइज्म लिरनो हायो। दा बेखौ दाल' नङा बे गोदोनिफ्रायनो हायो खिन्थु जोङो सोरनिबा बुंनायाव बाथौ लिरनो मोना हिन्दु लिरनांगोन बेयावनो जोंनि कलम बे पपुलेसन जिथु रिलिजियास कलमाव जोंनि इजिम माबाया कलमाव फैखायैखाय मानसिफ्रा बाहायाखैमोन आरो जोंनि बै समाव जायफोरा गामि आरियाव जायफोरा अफिसारफोर थांदोंमोन बिथांमोनाथ' थोंजोङै हिन्दुखौनो लागायजोबदोंमोन। दा बिनि सायावबो जोङो फैबाय थानाय साननैसोनि गेजेरावनो जोङो जोंनि बर'नि सानसुमैफोरखौ लानानै मोनसे गेदेरथार मोनसे जर'खा सावराय जुथुम लानायनि सिन्थाधाराखौ खालामगासिनो दङ बियो थाबैनो जागोन आरो जोङो गासै बर' हारि हिसाबै माने धोरोमखौ बासियालासे जोङो बर' सुबुं हिसाबै जोंनि रिलिजियास कलम लाबोनांगौनि थाखाय बयबो जोङो बेखौ हेफाजाब होनांगौ जों बर' हारि हिसाबै धोरोमखौ गावबा गाव धोरोमखौ गारथ'नानै माने साननायखौ आरो नोङो गावनि धोरोमखौथ' रावखौबो गारखानो थिनाखै जोङो गावनि साननायखौ बर' हारि हिसाबै सानदोंब्ला जोंनि बे इजिम मोननांगौनि कलम मोननांगौनि थाखाय जों बयबो बर' हारि हिसाबै बेहाय खामानि मावनांगोन आरो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै बाथौ सिबियारि आरो बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायनायसो। दा आं बेवहायनो मोनसे सोंथि दाजाबनो नागिरदों जेरैहाय जोंनि बर' माहारिनि बेलायाव बाथौ धोरोमनि अनगायैबो ख्रिस्टान दं सोरबाया जयगुरु कृष्ण गुरु रुफाफुलि आरो बेबायदिनो ब्रह्म धोरोमबो दं गोबां दं। दा बे बिथिङाव बे बाथौइज्म लिरनायनि बेलायाव बिथांमोना माबायदि गनायनाय बा अनसायनाय नोंथांमोना नुनो मोनदों? आङो बेयो गमामायैनो जोंनि गेजेराव गोबां हयथ' गोबां धोरोमाव कनभार्ट जालांबाय खिन्थु गुदिखौ नायोब्ला बाथौआनोमोन बर'नि धोरोमा मा होनना बुंबा बिथांमोनाबो बाथौखौनो होननानै गुबै धोरोम जायफोरा मिसनारि दङ जायफोरा ब्रह्मफोर दङ जायफोरा संकरियाफोर दङ नोंनि धोरोमा मा होनना बुंबा बियो खिन्थु बे संकरिया होनना लानाय नङा नोंनि धोरोमा मामोन होनना बुंबा ब्रह्म बुंनानै लानाय नङा बाहेर देखाव थाङोब्ला बे बाथौखौनो बुंथारगोन आरो जों सानो नैबे बेलायावबो जा जे गाव जिथु सिबिबाय थानाय धोरोमखौ दसे साननायखौ दोनथ'नानै जोंनि इजिमनि बाथ्रा जोंनि बे इजिमनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामोब्ला निसय बेहाय हेफाजाब होगोनखौ नुहुरदों मानो होनबा जोङो बिथांमोनजोंबो जों आगोलाव सावरायदोंमोन बिथांमोना हेफाजाब दं आरो आङो मिसनारि बा ख्रिस्टान ससाइटिजोंबो गेजेराव खेबनै मिटिं जानानै थांबाय बिथांमोनाबो बेहाय खुनु हेंथा गैया बिथांमोनाबो गावसोरनि माने बरायदों ओमफ्राय ब्रह्मफोरनि गेजेरजों बिथांमोनाबो माखासेया बेहायनो बाथौ धोरोमखौ इजिम बा मोननाय कलम फैनायखौ बिथांमोनाबो हास्थायदों आरो बे जोंनि बर' हारिनि सिनायथि आरो बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि देरसिन बे जों जारिमिनल' नङा जोंनि थांना थानायनि मोनसे बर'नि मोनसे राहा जागोन होननानै बेखौ सानदों आरो बिथांमोनाबो आरो गोनां जायोब्ला बिथांमोननोबो जोङो मोनसे जर'खा सावरायनाय हयथ' लागोन जोङो बे इजिम मोननांगौनि थाखाय फैबाय थानाय सेन्सासाव जाहाथे जोङो खमि जाया मालाबाबो बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुम आरो कअर्डिनेसननि गेजेरजों जोङो बे एवारनेसफोरखौ गामि होगोन आरो बे आगस्टनि जोबथाथिंजाय बे हाबाफारिया कमप्लिट फ्राय गामि लेभेलाव हाबनायनि हाबाफारिया स्टार्ट जागोन आरो जोङो बेखौ 3 दाननि गेजेराव फोजोबहैगोन आरो बिथांमोनाबो बाथौइज्म लिरनो हागोन खुनु बादा गैया बेहाय दाथ' गोबां गुबुन सुबुंफोराबो बाथौ धोरोमखौ अनसायबाय आरो बिथांमोनाबो निसय हेफाजाब होगोनखौ नुहुरदों आरो दा बिदिब्ला जोङो मोनसे बाथ्राखौ जों दाजाबनांगोन जेरैहाय उदाङै सावरायनाय हाबाफारि लादों नोंथाङा दसे सिगाङावसो बुंलांबाय जेरैहाय सांग्रांथि हाबाफारि लादों बे बाथौइज्मनि लानानै बियाब आरो बेबायदिनो जोङो क'क्राझाराव मोनसे दाखालि बावैसो 20 जुनाव खुंफुंजालांबाय बे उदाङै सावरायनाय हाबाफारि जेराव 2027 मायथाइयाव बे सुबुं सानखो सेन्सासाव जानो गोनां बे सेन्सासाव बे सुबुं सानखोआव बाथौइज्मखौ लानानै माबायदिहाय साननो हायो
सोफादेरनो हायो बेखौ लानानै उदाङै सावरायनाय हाबाफारि लादोंमोन। बेवहाय नोंथांमोननि फारसेनिफ्रायबो बा नोंथांमोननि दुलाराय बाथौ गौथुम फारसेनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों बा मुं मख'नायखौ जों नुनो मोनदों। दा बे बिथिङाव बिथांमोननि हाबाफारि मावनाय आरो नोंथांमोननि दुलाराय बाथौ गौथुम बा बाथौ कोअर्डिनेसन गौथुम फारसेनिफ्राय बा हाबाफारिया एखे नङा नामा? बेखौ जोङो रोखा खालामनाया दिनैनि समाव फैदों। बे क'क्राझार बागानसालि बाथौ ट्रेडिसनेल कालचारेल सेन्टार कमप्लेक्सआव बानजायदोंमोन जिहेतु। दा बेयो मोनसे गाव मोनसे संस्था। बिनि गेजेरजोंबो हयथ' बर'फोरखौ बाथौइजिमखौ मोननांगौनि थाखाय बै समाव दिल्लीयाव बिथांमोनाबो मेम'रेन्डाम हैदोंमोन आरजिआइनि गेजेरजों। दा बे लेखायानो थ्रु स्टेटआव फैदोंमोन। स्टेटआव जिथिया सेन्ट्रेल बाथौआ जिथिया दङ ओमफ्राय जोंनिसिम बेखौ लाइजामखौ हरनाय जादोंमोन। हरनानै जोङो बै समाव चन्दन ब्रह्म मानगिरि चन्दन ब्रह्म WBT मिनिस्टार दङमोन। बिथांनि नेतृत्वआव जों माखासे बै बाथौइजिमनि सायावनो खामानि मावनांगौ होननानै बिथांजों खेबनै खेबथामसो सावरायनाय जादों। आरो बिनिफ्रायनो स्टार्ट जादों बे बाथौइजिमनि स्टार्टआ जे दिल्लीयाव थांलाय फैलायनि जिथु बे समनिफ्राय ओमफ्राय बिथांमोनाबो बाथौआरि हिसाबै बे हिसाबै थांदोंमोन। खिन्थु गाहायै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबैनो बै समाव दंमोन। दाखालि जिथु मेल लिंबाय बिथांमोनाबो मेम'रेन्डाम होदों जों मिन्थिनायाव। बे दाखालि मेल लिंनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि मुं फैदों। फैयोब्ला जोङो बेहाय सेन्ट्रेल टिम हिसाबै खुनु जोंनिसिम लाइजाम गैया। मानव गिदिर आफादगिरिनिसिम लाइजाम गांसे फैदोंमोन। बिथाङा अफिसियेल डाइरेक्ट लाइजाम नङैखाय बेखौ बारा गुरुत्त' होनाय जायासै। मानो होनबा जों मिन्थिबाय माखासे बेहाय गोबाङा बाहागो लानो हायाखै जों मिन्थिनायाव। साखाथिनि सानसुमैफोरा बाहागो लानो हादों। ओमफ्राय बेहाय कमप्लिटलि बोरै डिसकासन जादों जों बेखौ हमदां हायाखै। नाथाय दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसननि गेजेरजों जिथु सावरायगोन। दा दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 28टा डिस्ट्रिक्ट कमिटि दङ। बाहेराव 5 स्टेट कमिटि 3 दङ। दा बेबायदिनो जोङो फ्राय 32 माने कमिटिफोर दङ जोंनाव। दा बेखौ लानानै बे मोनसे सावरायनाया जागोन आरो बेजोंसो जोङो फिथाइ थायगोन। आरो धोरोमाथ' नोङो सोरबा सासे बेक्तिनि दैदेनगिरिनि नङा, जों गासै बर' हारिनिनो। दा बे बर' हारिनि जिखिनि मावनांगौ खामानिया आं हारसिं सानबाय थाबाबो जाया। जों गासै बे आंनि साननायखौ जुदि गोसार होनो हायाब्ला, दुलाराय बर' माहारियानो मोनथियाब्ला जोङो बे नोंनि साननाया नोंनियावनो थागोन। खिन्थु जोङो दिनै बांसिन खामानिखौनो मालाबा जायो आरो माने लिडारफोरनि गेजेराव जे आंसो मावनाय। नाथाय आं मावनाय होननाय जिनिसा बेयाव जेबो खाथिया, जेबो खामानि गैया। जों मावदों, जों बर' हारि आरो बर' हारियानो बे बाथौइजिमखौ नागिरदों। बेनिखायनो जों गासैखौबो लानानै दिनैनि समाव जोङो बर' हारिखौ मोनसे मोजां लेभेलसिम लांनो नागिरदों। मानो होनबा दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमारि आफादल' जानानै थायाखै, बे माहारियारि आफाद जानानै दङ। मानो होनब्ला जायनि जाहोनाव जोङो गोबां बर' समाजनि खामानियाव जोङो मावबोनानै दिनै जाफुंसार महर होबोगासिनो दङ। बेनिखायनो दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं बेखौसो बुंनो लुगैदों। नाथाय मालाबा जों नुयो धोरोमारि आफादफोरखौ मालाबा मोजां सावरायनायाव लिंहरा। माने बे धोरोमारि आफादसो, बियो माहारियारि आफाद नङा। नाथाय बर'नि गुदि धोरोम सोरखौ नायनांगौ? बर'नि गुदि धोरोम होनबा बेथ' माहारियारि आफादानो जाबायना। दा बर'निनो गाहायाव धोरोमानो। नोङो बेक्तिगता मा मावदों मा मावाखै बेजों जेबो साननांगौ गैया। नाथाय जोङो बाथौ धोरोमा बर'निनो गुदि धोरोमब्ला बेहाय बर'नि समस्याफोर जायोब्ला गासिबो सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानांगौनि गोनांथि दङ बा हांख्रायनांगौनि गोनांथि दङ। दा बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेखौ फोरमायदों बा फोसावनो सानबाय नोंथांमोननि गेजेरजों। दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव धोरोमारि आफादल' जानानै थायाखै, बे मोनसे माहारियारि आफादबो। दा जोबनायाव आं मोनसे सोंथि लाबोनो नागिरदों। दा बाथौ धोरोम होननाय लोगो लोगोनो गोबां माने सावरायजानाय खोनानाय जोङो नुनो मोनदों। जेरैहाय बाथौ धोरोमावनो गोबां जेरैहाय बोलि बाथौ बा बिबार बाथौ
बेफोर मानो जादों जेनेबा आरो सोरबा गुरु दं बा दिक्षा लानाय बेफोरखौ बयबो मिथियाबो जानो हागौ। दा जोङो दिनै नोंथां जे गाहाय नेथारि हिसाबै बा दुलाराय बाथौ गौथुमनि बेनिखायनो नोंथांनाव सोंनाय जादों जे जोंनि नायगिरिफोरा बा साफ्रोम बर'फोरा जे मिथिनाया मोजां। दा नोंथाङा मोजां बाथ्राखौ दिनैनि समाव सोंथि खालामदों आरो जों बर' हारि हिसाबै दिनैनि समाव जों बाथौ धोरोमखौ लानानै बयबो सांग्रांथि जाबाय दिनैनि समाव। मानो होनबा बे सांग्रांथिखौ दुलाराय बाथौ गौथुमानो लाबोदों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुम गासै बाथौखौनो लानानै मालाबा ओरैबायदि जायो जे बाथौखौ लानानै सोरबा सोरबा गाव हारसिंनो बाथौ जानायबो दङ आरो बेबायदिनो गौथुमबो जालांबाय। गोबां बेबायदि फेक्सन जालांबाय। बै समाव गैयामोन जानो हागौ। दा दिनैनि समाव जोङो कअर्डिनेसनखौ दानायनि मेन थांखियानो बेनो आरो बेयाव मोनसे जोङो मोन्थोरजों खारदों गोरोबैनि गेजेरावबो खौसेथि। गोरोबैनि गेजेरावबो खौसेथिया बेखौनो बुंनाय जादों माने नोंनि इसुङाव नों मा खालामदों खालामा जोंहा बिदि मेटार गैया। नों बाथौजों खारदोंब्ला जों गासैबो बाथौआरि। जों गासैबो नों दा नागार आं दा नागार दिनैनि समाव बाथौ धोरोमनि खामानि मावनांगोन। जों बर' हारि। जोङो बर' हारिखौ मोनसे गेवलांसार मोनसे जौगासार हारि हिसाबै जों गायसननो नागिरदोंब्ला गुबै धोरोम हिसाबै जों गायसननो लादोंब्ला नोङो दिनै नोंनि बाथौ आंनि बाथौ बैनि बाथौ सोरबा बोलि बाथौ होनदों सोरबा बिबार बाथौ होनदों बिबारजों होनायथ' मेरला दङ। दा बेबायदियाव जोङो बोलि आरो बे गुदि आरो बिजौ होनलायनानै जोङो डिफारेन्स लाबोबाय थानाङा होननानै कअर्डिनेसन दानायनि खारना बेनो आरो बिनि गेजेराव गोरोबैनि गेजेराव खौसेथि जोङो बेजों बे मोन्थोरजों आवगायनो थाखाय कअर्डिनेसना दिनै 3 बोसोराव आगान होबाय। बे 3 बोसोराव ओरैबायदि मोनसे जौगानाय फैदों जायनि जाहोनाव दिनै आं गावनो बिनिनो गाहाय लिंथुमगिरि कअर्डिनेसन कमिटिनि आङो गाहाय लिंथुमगिरि आरो जोंनि मासिगिरिया रबिराम रामसियारि उदालगुरिनि। दा बिथांनि नाजानाय दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाय आरो बयबो गावबा गाव आफादफोरनिफ्राय नाजानाया बेयाव जादों आरो बेनिखायनो जों सानदों जे जोंनि सोरबा नोंनि बाथौ आंनि बाथौ होननाया हयथ' मोनसे समाव जोबहैनो हागौ आरो जोङो बाथौखौ जुदि फेक्सन नोजोरजों नायोब्ला गोबां गावलांगोन गोबां गुगालांगोन। बबे धोरोमाव गैया मोननै मोनथाम दङ नाथाय बेफोर धोरोमाबो दिनै मोनसे समाव समानैनो दङ। दे जोङो गोथार बाथौ सानाव गोबाङानो गोथार बाथौ सानखौ फालियामोन। बे कअर्डिनेसननि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमजों जथाय सावरायनायनि गेजेरजों दिनै गोथार बाथौ सानखौ जों बयबो फालिनो लायो। दिनै सरकारि भाबै जों गनायथि मोनबाय आरो बेखौ जोङो नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि थाखाय जों बेखौ नाजागासिनो दं। खामानि मावनांगौ दं। दा बेनिखायनो आं सानो आरो जे जोङो बाथौखौ आरो गोबां सेंखावनो गोसो गैला आरो बाथौआ दिनै मोनसे लेभेलसिम फैबाय। नों बाथौब्ला आंबो बाथौआरि बयबो बाथौआरिब्ला जोंबो बयबो एखे लेगे जोङो बाथौ धोरोमनि खामानि मावलांगोन आरो बेबायदि जोङो समायखिरा लानानै जों दिनैनि समाव खामानि मावदों आरो बाथौखौ लानानै जों गोबां बिभाजन खालामनो गोसो गैया आरो बाथौखौ लानानै सोरबा लिडारा खालामनो हागौ खिन्थु बाथौआ गावनाय नङा। दा बेबायदिजों बे मोन्थोरजों आवगायजों आरो बियो बिराद मोनसे फिथाइ थायदों जोंनि बर' हारिनि गेजेराव बेनो। दा नोंथाङा जोबनायाव मा खावलायगोन साफ्रोम बर' हारिखौ? दिनैनि असम लाइभ बड' बिबुंसारनि गेजेरजों जे जोङो गासै आसामाव थानाय आरो आसामनि बायजोआव थानाय बर' हारि बाथौ सिबियारियानो जा जोंनि बर' फिसा हिसाबै बर' रायजो राजा हिसाबै जों बाथौ धोरोमखौ आजावनांगोन मोजां नोजोरजों अनसायनांगोन। मानो होनबा बेनो बर'नि गुदि धोरोम आरो बाथौ धोरोम गैयाब्ला जोङो बर' हारिया जोबस्रांगोन आरो बाथौ धोरोमनिफ्रायसो दिनै थुनलाइ जोनोम जादों। बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो दिनै हारिमुवा जोनोम जादों। बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोंनि राव थुनलाइया दिनै सृष्टि जादों आरो दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोंनि कास्टमारि ल'आ जोनोम जादों आरो दिनै बाथौ धोरोम गैयाब्ला दिनै बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोङो जोबस्रांनायनि लामायाव आरो जों बयखौबो खावलायदों जों बर' हारि हिसाबै जों बाथौइजिम मोननांगौनि थाखाय जों बयबो नों दा नागार आं दा नागार जों खामानि मावनांगोन आरो जों बयबो बर' हारि हिसाबै बाथौ धोरोमनिनो फिसा। दा बिदिब्ला जोङो गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय
बिथां दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जोङो थारैनो बुंनांगोन दिनै बर' माहारिनि आरोबाव मोनसे जोंनि गोग्गाथाव आरो गोजोनथाव रादाब बिथाङा जोंनिसिम होबाय। जेरैहाय मोन 6 बर'नि बेसादफोरा आरो GI टेग मोननायनि लामायाव फैबाय आरो लोगोसे बर'नि थाखाय मोनसे गेदेरथार मोनसे हाबाफारि जेरैहाय बाथौइज्म गावखौ बर' महरै बा बर' माहारि महरै सिनायथिनो थाखाय बाथौइज्म फैगौ 2027 मायथाइनि बे सुबुं सानखो एबा सेन्सासआव बे कलमनि थाखाय बा बाथौइज्म लिरनायनि बे हाबाफारिया जानो थांगासिनो दं। बेवहाय साफ्रोम बर' माहारिखौनो बेवहाय बर' हिसाबै बा बाथौइज्म लिरनायनि बेयाव सिनायथि जानो थांगासिनो दं। बेवहायबो बेबो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो मख'नांगोन बेयो जोङो बर' हारि हिसाबै जोङो बाथौइज्म लिरनायनि जोंहा गनायथिखौ जों मोनखानानै दङ। बेखौ लानानैनो आरोबाव जोङो बांसिनै जोङो सुबुं माहारि थानाय हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ बिथाङा मावबाय दं होननानै जोंनिसिम फोरमायबाय आरो लोगोसे बिथाङा दिनै बड' लाइफ आरो असम लाइफ 24नि स्टुडिय'आव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। बिदिब्ला दिनैनि जर'खा मोगा मोगि आयदाखौ जोङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन्थों। गोजोन्थों।